हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोननै बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। सेथियाव दङ बिदिन्थि अफिसियेल चेनेलनिफ्राय बिथांमोनहा बिलोगो सेथि खोन्दोखौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बेनो बिथांमोननि चेनेलनि गिबिसिन शर्ट फिल्म। बे भिडिअनि गेजेरजों बिथांमोनहा बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानाय मिनिथावना भिडिअ लानानै फैदों। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव मोजां भिडिअ लाबोबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आं नोंथांमोननो बिनिनो मोनसे फिसा क्लिप देखायनो। खर'ना हांबायहाय आंखौ फाग्लि। आं बेसिना हांबायहाय माथो खर'आ। बेहाय दानखावदो दाख्लै मोसानायखौनो बेजोंनो लागाव। बोरै बेहाय फैयोब्लाथ' आं मोसानायखौ थांबाय। नैथियाव दङ बेलारोम फिल्म प्रडाक्शन चेनेलनिफ्राय बिथांमोनहा बेनोमोन नामा आंनि खाफालाव शर्ट फिल्मनि भिडिअखौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा मोजां शर्ट फिल्मनि भिडिअ लानानै फैयो। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव मोजां भिडिअ लाबोबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान बर'नि शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैबाय थागोन।